अखा हानानै नायजाला लामायाबो हा गोदान खोनायजों बेरायहैनोसैना आयंमोनना मामि आयंमोनना बेरायहैलायनोसै दसे न'आव मा खालामना थानो बैसिनाव थांसै जों नै बिसिनाव थांसै दसे नै लामाया नै आइयालाय सोरनाव हो ए खोन दं होनना फैदो जोंहा थुरा नैबेयाव आबैमोनजों आइसक्रिम मानो थांनो बिबा ए अ माबा जायाखैना बिसोरो आंखौ लिंहैदों मालाया आं हारसिं खामाय दं थाबबो एवनो मोनाखैना साजौनानै अखा हानायनि जुनैनो अमाखौ थाब बुथारहैनो मोनाखै आरो अमायाबो खनसे बुथुलांखाबाय सानसेयाबो आं मानसि लिंनो थांबाय स्टिकारसो थामसै ओइ नोंहा मा लादो ए मेदो थां मामे आम होनदो बेखौ अराव आम होनो दांनाङा नोंनावबो दंखायो स्टिकारा माबे मा होनदों बेयावलाय मा दं गैया जेबो गैया गोलैलाङो बानायगासिनो जायाखै दाबो गोलैजागोनबो फिसासेया गाखोफानो नागिरगासिनो
नोंबो सिथाबदिनोसै उल्था जाबाय ओरैसो उल्था जाबाय रां बानायनि फिबावबाय गैला गोरों जादों आरो गावहा नांला जाबाय नोंना सागरि बियो जासिगोन आबि बोखादो दे नोंहा बोखादो गैला बा बुयै मोनलायबाय उल्था जाबाय बेलथाय होद बेलथाय नांगौ रां खोथिनि ओंखार ओरै रा दे होदो gila Này vì không tầm nữa là mày này. Bây giờ tầm nó lên mình. Nè này video đang nè. Bây giờ tầm nó bên này. Rồi đó, bây giờ tầm nó lên xem rồi. Để thôi. Út than. Rồi đó. Vậy để không. Vậy sao được bóc sao được. Thế vậy, gila. Wow. Pulang gak? Coba, gila. Sabai. Này, thằng Speed bay. Monabai thôi he, monabai bot. Monabau bai. Mana kami cia sih. Beda no thằng Speed. Đây, thằng Speed. Nâng ca làng sang không lệ. Speed thằng Speed. Ani kun di siapa ini? Nowau thằng lay nó xây dựng hạ bị mình nhịp say này. Abi ông mata ada dengan ni. Oh iya. Thằng gì hết? Hả? Thằng đã bị khờ. Bye anh ơi bye.